ना बेयावनो से लेब्ला ओइ जेरैखौ फायला very interesting लिबाव गाखोनानै गोसोखौ मोजां मोनबायला हा बरिया मोनबाय दाबो खुलिया टिपकाय बाजारालाय आन्दायहोजोबनोला मानसिफोरखौ New station 2 minutes. Gonna reach the Bojalia Assam Peninsula. Rongia Pass. Bright super. Mongolday 54, Guwahati 50 kilometer, happy journey. Bongaigaw 130. Swasti hospital. Maybe 11 Benw hospital. No asli. No selaw asli. Tur khong kha mathem boleh. Hospital habai hospital. Basundara. Hospital. Floor. 1, 2, 3 step. 4, 5 step. 5 floor. 5 floor 없어. फिथा जानोसै जा फिथा बायदि नुखायो मा दं जायगा आयु अनला नारजि ना खारै जाखो बेलाय बे खारैसो नङा हो खारै सङोलै बिसोरनिथिं गोगोमनो खारै जोबसै बियो देन्जार खारै जाखायो जानोसै आख्रमन खालामनि र' हेलौ लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टु माय इउटिउब चेनेल आंनि बेरेमा इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दा सफैबाय रङिया गरमा जाला नै बेवहाय बिराद गरम जाबाय हस्पिटालाव दङ आरो हस्पिटालाव बेमारि दं बेमारिखौ लाबोदों डक्टर फैथ'वाखै आरो दा
आरो देखायलांगोन आं खेबनो मोनोबा भिडिअ खेबनो मोनोबा बिराद गरमलै बाव थाजाया